खुलुमबाय दिनै जों डिसिप्लिन क्रिएटर्सनि मोनसे बादायलायनायनि फिथाइखौ फोसावनो लानाय जाबाय। डिसिप्लिन क्रिएटर्सनिफ्राय सोंनाय जादोंमोन दि बे मेथाइयाव गासै बेसेबां सना सोदोब दङ होननानै मेथाइखौ एसे दामना होनो लानाय जाबाय। सना नों आंनि खाथिया मानोथो लोगोआव बोज्रेबायो लाजिनायजों मानोथो नों खोथा बुङा लाजिनायजों मानोथो नों। गिबियावनो जाय बिथांमोना जोंनि बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद खालामबाय बिथांमोननिसिम डिसिप्लिन क्रिएटर्सनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। जों मिजिंथिदों दि जोंनि इयुनाव बादायलायनाय हाबाफारियाव बेबायदिनो बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद खालामगोन। दानिया देरहागिरि बिथांनि मुंखौ फोसावनो लानाय जाबाय। देरहागिरि बिथांनि मुङानो जाबाय सुमित्रा बसुमतारी। फिन बुंफिनदों देरहागिरि बिथांनि मुङानो जाबाय सुमित्रा बसुमतारी। बिथांनो जों बान्था महरै 150 रां अनलाइननि जोहै दैथायहरनाय जागोन। जोबथियाव मोनसे खोथाखौ रोखायै फोरमायहरनाय दि माखासेनो थार फिनखौ हरदोंमोन। उनाव जों लटारि एबा बोनायनि जोहै देरहागिरि बिथांखौ सायख'नाय जायो। गोजोन्थों।